रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो खुलुमग्रोबाय आङो दिनैबो फिन खेबसेबाव भिडिअ बानायफिनदों मानोना मैया जोंनिनो दतमानि अमर सिंह ब्रह्म सार बिथांखौहाय बिटिआर रेकर्डनि बेरेखायै माखासे खोथाफोर बाथ्राफोर बुंनाय नुदों दा आं बिथांनि बुंनायखौ नायदों ओमफ्राय एसे दुखु मोनदां ओमफ्राय एसे फोथायनो हाया बायदिबो मोनदों आरो गनायनो हाया मानोना बिथाङा सासे ब्लक एलिमेन्टारि एजुकेशन अफिसारमोन रिटायार्ड सासे बिइअ बिथाङा दा बिइअ मानि मा सोलोंथाइनि बिथाङा अफिसार दा बे खेथ्रआव बिटिआर रेकर्डआव जे सोलोंथाइनि बाथ्रा दं बेखौ मानो सानाखिसै आं बेखौ बुजिनो मोनाखिसै आरो मानि बिटिआर रेकर्डनि गेजेरजोंहाय जोंना आगोलहाय जिहेतु आंबो बर' मिडियाम फरायनायमोनथ' बर' मिडियामाव लेखाफ्रानो बिराद लेट सफैयोमोन बर' मिडियाम स्कुलफ्राव आरो ओमफ्राय बिराद मिस्टेक जायोमोन माने सेपारेट डाइरेक्टरेट गैयामोन आरो बर' मिडियाम स्कुल्सफोरनि थाखाय खिन्थु बिटिआर रेकर्डनि गेजेरजों दायो जोङो बर' मिडियाम स्कुल्सफोरनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट मोनबाय आरो जायनि थाखाय दा टेक्सट बुकआबो समावनो टाइमलि सफैसै आरो मिस्टेकफ्राबो एसे खम जाबाय ओमफ्राय रावनि खेथ्रआवबो एसे गोग्गाथाव जासिनदों जोंहा बिटिआर रेकर्डनि गेजेरजों मानोना नो डाउट जोंनि रावा आगोलनिफ्रायनो जेनेबा ओइथ सिडिउलाव हाबनाय आरो आगोलनिफ्रायनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आसामनिबो खिन्थु माने जोंनि आगोलनि बिटिएडिआवल' बे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजमोन आरो नाथाय दा बिटिआर रेकर्डनि गेजेरजोंहाय आगोलनि बिटिएडि बा दानि बिटिआरनि बायजोआवबो जोंनि बर' रावखौहाय एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै फोसावनाय जाबाय आरो आं बिराद प्राउड खालामो बिनि थाखायनो मानोना जोंनि रावा एन्टायार आसामावनो दा अफिसियेल लेंगुवेज जाहैबाय आरो मोनसेया मा जेनेबा बड'लेण्ड सोमावसारनायावहाय गासै बर'फ्रानो हेफाजाब होदोंमोन गासै आसामनि बर' सुबुंफ्रानो फ्राय बाहागो लाबोदों आरो गुबुन रायजोआव रायजो जानायफोर गुबुन हादराव थानायफोर बिथांमोनाबो डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि हेफाजाब होबाय थादों आरो नाथाय जोङो सोमावसारै 2020 सिमाव मोनथाम एकर्ड जादों जेनेबा मोनथाम एकर्ड जाखांनायनि उनावसो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फ्राबो माबा मोनसे मुलाम्फाखौ मोनदों आरो नङाबा नोङो बिटिसि सिगाङावथ' जेनेबा बिएसि मोनबाय 1993 आव जाय एकर्डआव माने खुनु एरियायानो गैया आरो स्पेसिफिक एरिया ओमफ्राय बिनि उनावहाय बिटिसि एकर्ड जाबाय बे बिटिसि एकर्डआव एरियाखौ बिटिएडि होननानै बुङो आरो जेरै दायो बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै बुंनाय जायो एरियाखौ दा बड'लेण्डनि बायजोआव जाय बर' सुबुंफ्रा आसामनिया रायजो जागासिनो दं बिथांमोननि थाखाय आलादा अट'नमास काउन्सिल होबाय आरो माने बर'फ्रा मोनसेल' हारि खिन्थु मोननै अट'नमास काउन्सिल मोनबाय आरो ओमफ्राय गोबां गामिफोर गासै 81टा गामिफोर नलबारिनिफ्राय हाबदों सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय हाबदों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय हाबदों दा गहपुरसिम एकदम गहपुरसिम जोंनि बड'लेण्डआव माने बिटिआरआव दा हाबबाय आरो दा बिनि थाखायनो मोजां आरो बिटिआर रेकर्डआ ओमफ्राय अमर सिंह ब्रह्म सार बिथाङा पावारखौ खमायबाय होनदों आरो बिटिआर रेकर्डनि उनाव बे बिटिआर रेकर्डआ बर' हारिखौ फोजोबसिगौमोन गतिके दा बेखौहाय गंगा दैयाव फोजावहरनांगौ होननानै बुंदों आरो बेयो एक्सुवेलि सोंखारिथाव आरो बिराद दुखुनांथाव आरो बिदि बुंनाया आरो जाय बिथांमोना बिदि बुङो बिदि जावले बुंबाय थायो निस्सय नोंथांमोनखौ बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोर जाय बिथांमोना दा BKWAC मोननानै मिनि खुसियै रायजो जागासिनो दं बिथांमोना नोंथांमोनखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा आरो जाय बिथांमोना दाखालि बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जे जोंनि जायगायाव जोंनि बड'लेण्डआव जे गोदानै हाबफैबाय बिथांमोनाबो नोंथांमोनखौहाय जुदि बिटिआर रेकर्डखौ नेवसिबाय थायोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होनो हानाय नङा आरो गनायनायाथ' गनायनो हाखानाय नङा
आरो बे एक्चुअलि पावारनि खेथ्रआव आङो मोनसेयावथ' बुंखाबाय नोङो जुदि अट'नमास काउन्सिल मोनोबा पावारा बारायगोन ना बाराया गतिके बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि पावारा बारायबाय आरो जोंनि बड'लेण्डनि बा बिटिआरनि सिङाव थानाय बर'फोरनाबो गोहोआ बारायबाय जोङो बर'फोरनि संख्या हिसाबै बाराया गामि हाबदेरनायाव खिन्थु बड'लेण्डआव बर'फोरनि भटार हिसाबै जोङो बारायो दा भटारा बारायोबा डेम'क्रेसिनि पावाराबो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव भटारा बारायोबा अट'मेटिकेलि गोहोआबो बारायो आरो बै 16टा डिपार्टमेन्ट लांदों होननाया बेखौ मालाबाबो लाङाखै मानोना 16टा डिपार्टमेन्टखौहाय डिसिफोरखौसो मनिटर खालामनो थाखाय प्रमद बर' सारा दायथ' होदोंमोन 2021 आरो बे दायथ' होनायखौ 2023आवनो लाफिनदों आरो ओमफ्राय बे दायथ' होनायाबो ओरैबायदियाव होदों जे आगोल हाग्रामा महिलारि बिथां दैदेननायाव 17 बोसोर जे बिथांमोना सासन खालामलांबाय बै सासन खालामनायाव 2900 कौटि दाहार जानानै थादों जायखौ लायाबिलिटि होनो आरो इंलिसावहाय दा बे लायाबिलिटिखौ बोरै सुख'नो बिनि बिराद गिदिर जेंना गतिके लायाबिलिटि दाजाथोंसै फैबाय थानाय समाव जों बेखौहाय सिस्टेमेटिक जाथोंसै होननानै प्रमद बर' सारा सानदों आरो दा बे हिसाबै मनिटर खालामनो मोनसे मेकानिजम खालामदोंमोन नाथाय बेखौ लाफिनदों 2023आवनो लाफिनदों दा लायाबिलिटि जायोबा मोनसे जायगायाव जौगानाया बिराद खम जायो आरो मानोना 2900 कौटिया खम फैसा नङा जोङो बोसोरै फैसा मोननायानो 700-800 कौटि मोनो आगोलथ' बिराद खमबावमोन हाग्रामा महिलारि बिथां माबानायाव खिन्थु दायो 700-800 क्र'रसो थाङो आरो बोसोराव दा जोंनि सरकारा दस्रा जौगानायनि डेभेलपमेन्टेल खामानि जेबो मावथ'ला जोङो लायाबिलिटिखौ सुख'ग्रोजोबसै बे जोबागौ मानि बिदि गिदिरथार थांखि लाबाबो बै लायाबिलिटिखौ सुख'जोबनो थाखाय 7निफ्राय 8 बोसोर नांगोन बे एसअपिडि फैसाखौ लायाबिलिटिनि थानाय बिलफोरखौ हरजोबोब्लाबो आरो पावारा माब्रै खमायनो आंथ' बारायनायखौसो नुदों आरो बेनो सैथो खारन नोङो दाखालि आसाम सरकारनिफ्राय जे नटिस फैदों जे क'क्राझारनि डिसि ओमफ्राय चिरांनि डिसि बिथांमोनखौहाय बिटिसिआव एडिशनेल दायथ' होनायफोरखौहाय बोखारनाय जाबाय होननानै खिन्थु बै एडिशनेल दायथ'आ मामोन नोंथांमोना मिथिगौ ना सेक्रेटारिसोमोन बिटिसिनि दा डिसिफोरखौनो सेक्रेटारि खालामदोंमोन प्रमद बर' सारनि समावहाय गतिके सासे सेक्रेटारिया सासे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि गाहायाव ना गोजौआव गाहायाव अब्ला बबे पावारा खमायनाय जाखो आरो बिटिआर रेकर्डआव मोनसे रोखायै लिरनाय दं जे जुदि मोनसे डिस्ट्रिक्टनि डिसि आरो एसपि खौहाय पस्टिं खालामनोबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जोंहाय रायज्लायग्रोथारनांगौ खिन्थु आगोल बिटिसि रेकर्डआव डिसि आरो एसपिनि ट्रेन्सफार खालामनाया बा बिसिनि पस्टिं खालामनायावहाय बिटिसिनि चिफआ जेबो खामानि गैयामोन आरो नाथाय दा बिटिआर रेकर्डनि गेजेरजोंहाय जोङो बै डिसि आरो एसपिफोरखौ पस्टिंआव खालामनोब्ला चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारजोंहाय रायज्लायग्रोथारनांगौ गतिके बे पावारा बारायनायसो खमायनाय नङा गतिके बिटिआर रेकर्डआ बर'फोरखौहाय दंस' खालामनाय नङा बर'फोरनि गोहोखौ बारायनानैसो होदों मानोना आं एसे सामारिसो खालामफिनबावनाय जानोसै बड'लेण्डनि बायजोआव बर'फ्रा अट'नमास काउन्सिल मोनबाय अब्ला बे पावारा बारायगोन ना बारायाखै बड'लेण्डआवबो माखासे थाबोनाय गामिफ्रा हाबबाय आरो गोबाङानो हाबबावगोन बर'फ्रा जोंनि बड'लेण्डआव बिटिआरआव बांगोन ना बाङाखै बांनाया गोहोखौ बारायहोगोन ना बारायहोआ आरो मोनसे गोनांथार खोथाया बेबो जे जोंनि ओनसोलावहाय बिराद असान्ति दंमोन माने माला मा जागोन जों मिथियामोन दावराव जाबाय थायोमोन दावरावआनो जोंना मोनथाम रोखोममोन जोङो बर'जों बर'बो बुलायोमोन बर'जों गुबुन हारिफोरजोंबो जों बुलायनो गोनां जायोमोन आरो जोंनि आइजें लाग्रा बिथांमोन आरो भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि रौनियाफोरनि गेजेरावबो दाङाबाजि जाबाय थायोमोन आरो जायनि थाखाय जोङो
सान्थि थासारिखौनो मोनामोन। दा बे सान्थि थासारियाथ' फैबाय, गतिके बे सान्थि थासारि लाबोलायनाय एकर्डआ मोजां ना गाज्रि? दा जोंना अनेक जोंनि बिदाफोर बिब'फोर आइजें लाग्राफोर माने हाग्रा बंग्रायाव थायै थायै जोंनि हारिखौ सिबिबोदोंमोनबाबो सिबायफोर बिराद खस्थ'मोन, गोबाङानो जेल जादोंमोन, गोबाङानो बुथार जादोंमोन, गोबाङानो जेलाव दंबावो, गोबाङा दा गबाय आरो बिटिआर एकर्डनि उनावनो गोबाङानो गबाय। नोङो निया केसखौहाय हाइकर्टआव लाबोबाय, हाइकर्टनिफ्राय डिस्ट्रिक्ट कर्टनिफ्राय दा बेलाव गबाय। गतिके बेफोरथ' मोजां ना। दा गतिके जाय बिथांमोना बिटिआर एकर्डखौ गाज्रि बुंबाय थायो, नेगेटिभ लाइनावल' सानो, गतिके नोंथांमोना पजिटिभलि सान आरो पजिटिभलि सान, नोंथांमोनाबो बिराद मोजां बे एकर्डखौहाय मोनगोन। मानोना नोंथांमोननि दैदेनगिरि, जोंनिबो दैदेनगिरि दै, जोंनिबो दैदेनगिरि, नोंथांमोननि जोंनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सार, मानोना बिथाङा दा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जाबाय नालाय, दा बिथांनि सायावनोसै आरो जोंनि बे बड'लेण्डनि जौगालु खामानि मावनाया बिथांनि दैदेननायावनो जागोन। ओमफ्राय बिथाङानो सासेल' दैदेनगिरि, जाय दैदेनगिरिया बुंदों जे जुदि बिटिआर एकर्डखौहाय थयन' इमप्लिमेन्ट खालामजोबोबा जोंनि बिटिआरआ अट'मेटिकेलि सेपारेट स्टेट बड'लेण्ड जागोन होननानै। गतिके बिथाङाबो मोनसे समाव बिराद मोजां जोंनि बिटिआर एकर्डखौहाय बाख्नायदोंमोन आरो गावनो सासे उइटनेस, बिथाङाबो सहि होनाय दं। गतिके उइटनेस माने मा, बिथाङाबो सासे सागानगिरि। आरो दाबो नोंथांमोनाबो फट' नुगोन, आं स्क्रिनाव होगोन दे, भिडिअखौबो होगोन आं। माने बिटिआर एकर्ड जानाय समाव हाग्रामा महिलारि सार दंमोन, रिहुन दैमारि सारबो दङ, फ्रेस मोसाहारि। हाग्रामा महिलारि सारा आगोलनिबो माबामोन, चिफमोन, दानिबो CEM आरो दानि डिपुटि CEM रिहुन दैमारि साराबो दंफायोमोन। दानि सासे EM फ्रेस मोसाहारि सारमोनाबो बिटिआर एकर्ड जानाय समावहाय दिल्लीयाव दंफायोमोन। गतिके नोंथांमोना जुदि बिटिआर एकर्डखौ जुदि नेवसिमोनब्ला मानो दिल्लीयाव थांनानै सहि होफाया, मानो बरायहैफाया बिटिआर एकर्डखौहाय? दासो बिदि बुंनानै मा जाबावनो? जुदि बिटिआर एकर्डआथ' अट'मेटिकेलि बे डिफिनिटलि बे मोजांखा, बयबो नुखानाय। खिन्थु बे जुदि गाज्रिबा नोंथांमोनाबो दायखौ लाफानांगोन ना, मानोना नोंथांमोनाबो सहि होदों। हाग्रामा बिथाङाबो दंफायो, रिहुन दैमारि सार, फ्रेस मोसाहारि सारमोनाबो एकर्ड जानाय समाव दंहैफायोमोन। नोंथांमोनाबोथ' बिनि दायखौ रुजुननांगोन। जुदि गमामायैनो बिटिआर एकर्डआ गाज्रिबा, गाज्रिथ' नङा दे, नोंथांमोना बासायबाय, गबाय आरो माने नोंथांमोना जेबो दायखौ रुजुनो नाङा, मानोना बिटिआर एकर्डआ मोजांखा। खिन्थु आं जोबनायाव फंसे बाथ्रा बुंबावनो लुबैनाया बेसो जे जोङो जोंनि अनेक दैदेनगिरिफोर बा जोंनि बिदाफोर बिब'फोर बिबथैफोर बिमाफोर बिराद बोसोर सोमावसारबोबाय। बै बिथांमोन सोमावसारबोनायनिथ' बे फिथाइ ना बिटिआर एकर्डआ। बावहाय नोङो फरायसा आफाद दङ, NDBफोर दङ, UBPA दङ। गतिके UBPOआ गाज्रि होननानै नोंथांमोना बुंनो नागिरदों नामा? NDBफ्रा गाज्रि होननानै नोंथांमोना बुंनो नागिरदों नामा? एबसुनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि होननानै नोंथांमोना बुंनो नागिरदों नामा? जोंनि सोमावसारनाया, बिथांमोननि दैदेननायाव सोमावसारनाया गाज्रि होननानै नोंथांमोना बुंनो नागिरदों नामा? दा बिथांमोना बै जोंनि सोमावसारग्रा हान्जाफोरनि दैदेनगिरिफ्रानोथ' बे बिटिआर एकर्डखौहाय खालामदों। गतिके बिथांमोनखौथ' मान सनमान होनांगोन ना जोङो। आरो बिथांमोनजोंहाय जाय जोंनि हारिनि सोद्रोमाफोर बाहागो लाफादोंमोन, बिथांमोनखौबोथ' जों मान सनमान होनांगोन ना। दा बिथांमोनखौ जुदि मान सनमान होनोबाथ' बिटिआर एकर्डखौ जोङो गनायनांगोन ना, गनायथावथावखाबो नालाय। आरो बेखिनिखौ आङो बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।